वेलकम टू आवर गोरलै चेनेल। स' दिनै जोङो 3.2 नि 2 नाम्बारखौ सावरायनो नागिरदों। 2 नाम्बारखौ सावरायनो नागिरनायनि आगोलावनो मोननैसो फर्मुला डिसकासन खालामना लानोसै फै। बे फर्मुलायावनो 1 नाम्बाराव होनसै आङो। 1 नाम्बार माने जुदि डाइरेक्ट लिरना होनसै आङो। जुदि मा होनदों हांखोआरि समानथाय जराया हांखोआरि समानथाय जराया a1 x plus b1 plus c1 equal to 0 आरो a2x plus b2y plus c2 equal to 0 जायोब्ला अब्ला 1 नाम्बाराव दं अब्ला 1 नाम्बाराव दानस'लायो जेब्ला दानस'लायगोन बिसोर हांखो मोननैया माने दानस'लायगोन माला दानस'लायगोन जेब्ला जोंनिया a1 a2 does not equal to b1 b2 जायो माने नैबे a1 बाय नैबे a2 does not equal to b1 b2 माने बिसोर मोननैया जुदि असमान जायोबा बे मा जागोन जोंना दानस'लायनाय हांखो बा दानस'लायो होमबाना मा जागोन बिदि जायोबा मा जागोन ग्रोब मोनसेल' मावफुंथाय थागोन मोनसेल' मावफुंथाय थागोन बा एखुथा मावफुंथाय होनना बुंजागोन आरो बेखौ मा होनना बुंगोन बा एखुथा मावफुंथाय थायो। 2 नाम्बाराव दं नांजाबलायगोन जेब्ला नांजाबलायनाय माने दानस'लायनाय माने निसा दानस'लायनाय माने नैबायदि आरो नैबे मोनसे हांखो नैबे मोनसे हांखो आरो नांजाबलायनाय माने मा नांजाबलायनाय माने माबा जागोन नै मोनसे हांखोनि सायावनो आरो मोनसे हांखोआ ओरैबायदि नांजाबना थानाय बेखौनो होनो नांजाबलायनाय हांखो बा दाम नांजाबलायनाय हांखो माला जागोन जेब्ला a1 बाय a2 इक्वल टू b1 बाय b2 इक्वल टू c1 बाय c2 दा नैबायदि जुदि a1 बाय a2 b1 बाय b2 c1 बाय c2 जुदि गासैबो जुदि बिजों जुदि गासैबो जुदि समान जायोब्ला होमबाना बे मा जागोन नांजाबलायगोन आरो नांजाबलायनाय थायोबा बे मा जागोन जोंनिया मा जागोन बे जोबथाहै रोङि गोबां मावफुंथाय थागोन गोबां मावफुंथाय बे फर्मुलाफोरा इम्पर्टेन्ट 1 नाम्बारनि फैयो बे बेनिफ्राय 3 नाम्बाराव दङ मा होनदों लिक जायो लिक मानेथ' मिन्थिखागौ लिक जायो लिक माने मा मोननै हांखोआ लिक माला होनजागोन जेब्ला बिसोर मोननै हांखोआ जेसेबां बारायलाङो होमबाबो नांजाबनाय नङा माने लिकआ नैबायदि जागोन आरो नैसोर मोननै हांखोआ लिक जागोन लिकआ माबोरै जागोन जेब्ला a1 बाय a2 इक्वल b1 बाय b2 डाज नट इक्वल टू c1 बाय c2 जानांगोन होमबाना मा जागोन जोंनिया मोननै हांखोआ लिक जागोन आरो लिक जायोब्ला मा जागोन बेयो मावफुंथाय गैया माने बिनि मावफुंथाय गैया दा 2 नाम्बार कुइसनखौ खालामनायनि आगोलावनो नैखिनाखौ जोंना सोलोंनांगौमोन दा सोलोंखाबाय दा नैबे a1 x नैसोर मोननै इकुवेसना जोंना कुइसन होनाय थागोन 2 नाम्बाराव थ' नायनोसै माबायदि कुइसन दा 2 नाम्बारनि कुइसना दङ नैबे 5x minus 4y plus 8 equal to 0 आरो मोनसेया 7x plus 6y equal to minus 9 equal to 0 दा नैखौ जोंनिया नांजाबलायो ना दानस'लायो ना लिक जायो बेखौ दिहुननो होदों दा बेयाव जों a1 a2 खौ दिहुनना लानोसै नैसोर मोननै बायदि कम्पेयार खालामनानै दा दानि मागोदोंमोन नैया नैबायदि होनायदोंमोन a1 आ जाबाय नैबे b1 आ नैबे c1 आ नैबे a2 b2 c2 दा बेखौ दिहुनना लाग्रोनोसै दा मा जागोन दा दिहुनना लाबा नैयाव a1 इक्वल टू मा जागोन a1 इक्वल टू 5 नै मोनसेया b1 इक्वल टू मा जागोन नैबे -4 c1 इक्वल टू मा जागोन 8 ओमफ्राय नै थिग बिदिनो नैयावबो a1 इक्वल टू मा जागोन 7 b1 इक्वल टू मा जागोन 6 c1 इक्वल टू मा जागोन -9 दा जों b1 बाय a2 b1 बाय b2 दिहुन मानोना चेक खालामनो कारने देयरफोर a1 बाय a2 a1 आ मा दङ 5 दङ a2 आ मा दङ 7 दा नैखौ मोनबाय ओमफ्राय b1 बाय b2 दिहुनसै b1 बाय b2 b1 आ मा दङ -4 b2 आ मा दङ 6 दा बेखौ दाननो हायो दाननो गोसोबा बेयाव मा जागोन 2 जों 2 नैबे मा जागोन 3 इक्वल टू मा जागोन -2 बाय 3 दा नैयाव जुदि जोङो a1 बाय a2 डाज नट इक्वल टू b1 बाय b2 मोनबाय ना मोनाखै बिसोर मोननायाथ' समान नङा होमबा मा जागोन नैबे इकुवेल नङा माने नै इकुवेल खालामनानै बिदि दानना होबानो जाबाय जुदि बिदि जायोबा जोङो c1 बाय c2 खौ दिहुननो दरखार गैया
मानोना जोंना बे एन्सारा दिहुननो मोनखाबाय दा जुदि बिदि जायोबा कन्डिशना मा जायोमोन जोंना दानिनो आं फर्मुलाखौ नोंथांमोननो लिरना होनाय जाबाय दा बिदि जायोबा डाज नट इकुवेल जायोबा मा बियो दानस'लायो आरो ग्रोब मोनसेल' मावफुंनाय थागोन होमबा मा जागोन बिनि एन्सारा जागोन देयारफर हांखो मोननैया मा जागोन हांखो मोननैया दानस'लायो दा नैखौ नायनोसै नैबे होनाय दं 9x + 3y + 12 = 0 आरो मोनसेया दं 8x + 6y + 24 = 0 दानिया a1 = नै फार्स्टनिया a1 जायो 9 b1 आ मा जागोन b1 आ जागोन 3 c1 आ मा जागोन 12 थिग बिदिनो a2 आ मा जागोन 18 b2 आ मा जागोन b2 आ जागोन 6 इनिफ्राय c2 आ मा जागोन 24 दा बिदिनो चेक खालामदो फार्स्ट a1/a2 चेक खालाम 9/18 नैबे इदिनो मा 2 मा जागोन बा 1/2 इनिफ्राय b1/b2 दा b1/b2 3/6 इखौ रानबा 3 जों नैबे 2 मा जागोन बा 1/2 दा बिसोर मोननैया जुदि इकुवेल जायोबा नेक्स्टखौ दिहुनथारनांगोन जों c1 बाय जुदि c2 दिहुनदो एबार c1 आ 12 नैबे 24 इकुवेल टु नैबे जागोन 2 थांगोन 12 जों 24 आ 2 थाङो होमबा मा जागोन बे 2 दा नों नुनो मोनदों जे जों मा देयारफर मा मोनखो जों मा नुनो मोनखो a1/a2 = b1/b2 = c1/c2 गासैबो जोंना मा समान दा बिदि समान जायोबा जोंना कन्डिशनखौ दानि फर्मुला आं बुजायबाय बिदि समान जायोबा मा जायो जोंना नैया जुदि गासैबो समान जायोबा मा जोबथाहै रोङि मावफुंथाय थागोन आरो बे मा जागोन नांजाबलायगोन होमबा दा जों एन्सारा मा जागोन जोंना देयारफर हांखो मोननैया मा जागोन हांखो मोननैया मा जागोन जोंना नांजाबलायो बेनो जाबाय एन्सार दा 3 नाम्बाराव दङ 2/3 3.2 नि 6x - 3y + 10 = 0 ओमफ्राय 2x - y + 9 = 0 दानिया a1 आ मा जागोन a1 = 6 b1 = -3 c1 = मा 10 थिग बिदिनो a2 = मा जागोन a2 = 2 b2 = -1 c2 = मा जागोन 9 दानिया दिहुनदो फार्स्टआव a1/a2 दिहुनदो मा जागोन 6/2 = मा जागोन नैबे 3 थांगोन नैबे थाङोबा 3 ओमफ्राय b1/b2 दिहुनदो b1/b2 -3 -1 - केन्सेल = मा जागोन 3 नि सिङाव 1 थाबा जोङो बेखौ लिरा दरखार गैया दा देयारफर जों इसोर मोननाय इकुवेल मोनबाय ना इकुवेल मोनदोंबा नेक्स्टखौबो दिहुनथारनांगोन इकुवेल मोनाखैबा दिहुननांला दरखार नाय होमबा एबा 10/9 दा मा जाखो नैखौथ' दानजालिया जों बिदिनो दोनबाय देयारफर जों मा लिरनो हाखो देयारफर a1 = a1/a2 = b1/b2 बिसोर मोननाया समान बाट डाज नट इकुवेल टु c1/c2 दा नैबेदि थाबा जोंनिया कन्डिशना मा जायोमोन जोंना नैया मावफुंथाय गैया आरो मा लिक जायो अब्ला जों मा लिरनांगोन दा देयारफर हांखो मोननैया मा जागोन हांखो मोननैया लिक जागोन आरो लिक जायो बेनो जाबाय बिनि एन्सार स' नै भिडिअ एसेनोसै फोजोबदोंसै स' नेक्स्टआव जोङो 3 नाम्बारखौ सावरायगोन स' नोंथांमोना दिनै भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक होदों आरो कमेन्ट होनो दाबाव जुदि मायबा सोंनो दोङोबा आरो जेसेबां हायो लोगोफोरजों शेयार खालामज्लाय स' दिनै एसेनोसै लोगोफोर थेंक इउ गोजोन्थों बाय बाय